बर' थुनलाइ आफादनि बे जोनोम सानजों लोगोसे जोंनि सालबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि 32थि बोसोरसालियाव जथुम्माजों लोगोसे बे हाबाफारिखौ जों जाहाथे गाजा गोमजायै खालामनो थाखाय अर्थात मानो होननानै बुङोब्ला बे जोंनि बे मावसमनि बेयो जोबथि सम थारमाने बेयो जोंनि जोबथि सम जागोन बे जोबथि समखौ थारमाने टार्म मिटिं जागोन बेवहाय बे टार्म मिटिङाव जोङो गोदान मोनसे दानायनि मोनसे बिथांखि दं आरो बेजों लोगोसे जोंनि इयुन जेनेरेसनखौ जों माखासे खन्थाइ जायगायावनो खन्थाइ लिरनाय माखासे हारिमु आयदाखौ जोङो बांसिन जर होदों हारिमु आयदायावबो बेयाव गोबां मोसाखावरिफोरा फैगोन आरो बे हाबाफारियाव जोङो जोंनि 42थि नं बे एमएलए जा पनित सार आरो जोंनि एमसि जय मुसाहारि आरो जोंनि टिएलसिसिनि चेयारमेन जानाय बिनद मुसाहारि गोबां दैदेनगिरिफोरा बेवहाय नुजाथिफैगोन आरो जोंनि डिस्ट्रिक्टनि माखासे बिबानगिरिफोरा बेवहाय नुजाथिफैगोन जिहेतु दा जोंदि बे जोंनि सालबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि 32थि बे मावसम जोबथा समखौ जों बे खनासारि गामियाव आसि दानानै बिथांमोना बे आरो खनासारि गामियाव खुंनो लादों बे हाबाफारिखौ जों आसलथे फंसेयै बुंनो नागिरोब्ला खोब बाख्नायथाव बेवहाय जिखिनि बे ओनसोलनि गामिनि मानसिफ्रा सब गासैबो खामानियावनो हेफाजाब होदों आरो बे ओनसोलनि मानसिफ्रा बे मोनसे समाजारि माने मानसिखा बे ओनसोलखौ जों दसे उनाव जों मिथिनानै मोनबाय बे जौस्रांसालि सायनासालि जामुसालि बेफोर बेखेवनायाव बे ओनसोलनि बायदि गोबां मोनसे जोंनि हालामाव बिहोमा होदों रायजोनि थाखाय मावबोदों बर' थुनलाइ आफादनि खामानि मावबोदों बिथांमोनखौ गोसोखांथिनानै बिथांमोना बेबायदि गोसोखांथियाव नाम होदों बेयो बाख्नायथाव जादों आरो जोंनि बे सालबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि बे मावसोम जोबथा बे खुंथायखौ बे खनासारि गामिया थारमाने जोंखौ जाफुंसारनायनि मोनसे हाबाफारि लानानै जोंखौ गासैबो हाबाफारियावनो हेफाजाब होदों आरोबा होबाय थागोन आरो सोरसालिया सालबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि बिहोमाफोरनि सायाव जोंहा थारमाने गामियानो सावरायलायनानै थारमाने बिथांमोना जितु बे एबार बोसोराव जों गामिखौ खुंफुंनो हरदों नालाय जोंफोर गासैबो गामिनिफ्रायनो खौसेथि जानानै थारमाने गामिनि ज' ओंखारलायनानै जाहाथे बे हाबाफारिखौ मावफुंसार होनो थाखाय जोङो थारमाने साखाफारा जादों दा बे 32थि हाबाफारियाव नुजाफैनाय गासैबो आलासि बा बादायारि बिथांमोनखौ जोङो मोजाङै मोजां खुंफुंनानै सामलायना हरनो थाखाय जोङो थांखि लादों बेयाव नोंथांमोना मा हाबाफारि लादों जिहेथु 32थि बोसोरसालिया बर' थुनलाइ आफादनि जथुम्माया बे 32थि बोसोरसालिया बर' थुनलाइ आफादनि जथुम्मायाव जोंहा खन्थाइ बादायलायनाय आरो बिनिफ्राय जायगायावनो खन्थाइ लिरनानै बादायलायनाय सावगारि बोनाय बादायलायनाय मोसानाय बादायलायनाय बेखिनि हाबाफारिखौ थारमाने गुदि बर' थुनलाइ आफादजों आरो आरसिजों सावरायलायनानै लाजानाय जाहैदों